बानेस्वर बसुमतारिनि 81थि गोथार जोनोम सान आरो कख्लाबारिनि बिथांनि बे न'आव जोनोम गामियाव जोङो बिथांनि जि गोसोखांथियाव बे जोनोम सानखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसु कख्लाबारि सापागुरि जि दख'रा जोङो आरो गासै रायजो राजाखौ लानानै बेयाव खुंफुंदों। फुंबिलिनि फिरफिला बिरहोनाय, आर'ज गाबनाय, लोगोसेनो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लाखानाय दङमोन जे मोनफ्रोमबो बोसोरथामनि उन उन दुलाराय बर' फरायसा आफादजों जायफोर थोंजोङै जों जायफोरखौ खुङो बा जाय हाबाफारिफोरखौ खुङो गेदेमाफोरनि गोसोखांथियाव थैनाय सान बा जोनोम सान बेखौ गासै रायजो राजाफोरखौ लाफानानै खुंनाय आरो बे दिनै देग्लाय बोसोरनै फैगोन बोसोराव बिनि गेदेर हाबाफारिया जागोन। बानेस्वर बसुमतारिनि जि जिउ आत्मा सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थानो हायो आरो बिथाङा जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिबि आफादगिरिमोन आरो बिथांनि दैदेननाय आरो जागायनायावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' हारियाव बर' समाजाव गायसनजेननानै गासै बिथिङाव हाबा मावनायनि थाखाय जिहेथु मोनसे लामा गेवदोंमोन आरो बिथाङा नेतृत्व होदोंमोन। गोबां दैदेनगिरि, गोबां मेलेमजिबिफोर दंमोन 1967 मायथाइयाव जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादोंमोन। दा बेखायनो जों सानो जे बिथांनि जि बिहोमा कन्ट्रिबिउसन आरो आदर्श बेखौ फोथांनानै लाखिनांगोन। लोगोसेयैनो बिथाङा जे लामा एवस्रांजेनग्रा लामाखौ दानस्रांनानै फरायसा आफादनि बा माहारियारि आफादनि हाबा मावनायाव गोख्रों बिहोमा होलांदोंमोन, बे बिथिंखौ लानानै इयुन जोलैनो जोङो मिथिहोनांगोन, फोरोंलांनांगोन आरो बे बाथ्राफोरखौ लानानै जों उननि समाव आरो रासिन माने गुवार लेभेलाव खामानि मावनो गोनां दङ होननानै जों सानो। गोजोन्थों। बे थांखिया जाबाय जे जोंनि जोहोलाव बालिराम बर'नि जि माने थैनाय सान आरो कनकेस्वर नार्जारिनि जोनोम सान, बानेस्वर बसुमतारिनि जोनोम सान आरो गुबुन गुबुन जिखिनि हाबाफारि दङ जोङो जायफोरखौ मिरु आफादा थोंजोङै खुङो, गिबि बोसोराव बियो गिदिर आरो गुवार लेभेलाव गासै रायजो राजानि बाहागो लानायाव जागोन हाबाफारिया। सेथि बोसोर आरो नैथि बोसोराव थेलेब लेबै बेखौ खुंगोन आरो थामथि बोसोराव बियो गिदिर जागोन। नेक्स्ट बेबायदिनो क्रन'लजिकेल मोनसे सिस्टेमाव बिनि खुंफुंनाय हाबाफारिया जागोन आरो बे थांखिया जोंहा डेलिगेट बा एक्जिकिउटिभआव लाखानाय दंखायो। दा बेखायनो फैगोन बोसोराव जिहेथु देग्लाय नैथि बोसोर, थामथि फैगोन बोसोर फैगोन, बे हाबाफारिया गेदेर आरो गुवार लेभेलाव जागोन आरो गोबां रायजो राजानि बाहागो लानायजों बानेस्वर बसुमतारिनि बर' माहारियाव होलांनाय जिखिनि कन्ट्रिबिउसन, माहारि दानाय आरो माहारिनि फारसे बिनि जि बाउसोमनाय बेखौ जोङो साबसिन आरो मोजांसिनै सावरायनो आरो फोरमायनो थाखाय खाबु मोनगोन होननानै जों सानो। गोजोन्थों।